गुबुन गुबुन निउस मिडिया प्लेटफर्माव माबायदि एक्जिट पल दिहुनदों, नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। लोगोसे आंनि एक्जिट पलखौबो नोंथांमोना नुलांगोन। दा भिडिअखौ जोबजासे नायलां, भिडिअखौ जोबजासे नायलांथार नैबे भिडिअखौ आरो सालिजारि खालामबानो जाबाय उनाव। नैबे जाहैबाय बड'लेण्ड रादाबनि एक्जिट पल। पर्बतझरायाव कंग्रेस, गसाइगाव बिपिएफ, दतमायाव बिपिएफ, क'क्राझाराव बिपिएफ नङाबा इउपिपिएल, बावखुंग्रियाव बिपिएफ नङाबा इउपिपिएल, बिजनियाव इउपिपिएल, सिडलीयाव बिपिएफ नङाबा इउपिपिएल, मानासाव इउपिपिएल, बाक्सायाव इउपिपिएल, तामुलपुराव इउपिपिएल, भेरगावआव इउपिपिएल, टंलायाव बिजेपि, उदालगुरियाव इउपिपिएल, माजबातआव बिपिएफ, गरेस्वराव बिजेपि। बे जाहैबाय बड'लेण्ड रादाबनि एक्जिट पल। आर'नाइ खौरां 24नि एक्जिट पल बायदिब्ला बिजेपिया मोनसे नङाबा मोननै देरहानो हागौ, बिपिएफआ 6थानिफ्राय 6था नङाबा मोनबासिम देरहानो हागौ, इउपिपिएलआ मोनद' नङाबा मोनस्नि देरहानो हागौ, कंग्रेसआ मोनसे देरहानो हागौ, आदार्सआ मोनसे देरहानो हागौ। बेयो जाहैबाय आर'नाइ खौरां 24नि एक्जिट पल। नैबेयो जाहैबाय बिटिआर इनसाइटनि एक्जिट पल। बिजेपिया मोनसे, इउपिपिएलआ मोनद', बिपिएफआ मोनस्नि, कंग्रेस 0, आदार्स 1 होननानै बिथांमोना एक्जिट पल दिहुननो हादों। आरो बिटिएन निउसनि एक्जिट पल बायदिब्ला बिपिएफआ 5निफ्राय 7था सिटआव देरहानो हागौ, इउपिपिएलआ 6निफ्राय 9था सिटआव देरहानो हागौ, बिजेपिया मोननै देरहानो हागौ, कंग्रेसआ मोनसे देरहानो हागौ। एकदम बिथांमोनहाबो एक्जिट पलखौ बेबायदि रोखोमै होबाय। बड'सा निउसनि बायदिब्ला बिपिएफआ 8था, इउपिपिएलआ 5था, बिजेपिया 1था आरो कंग्रेसआ 1था, आदार्स 0। दा बे रोखोमै बड'साया एक्जिट पल दिहुनदों। एनबिएनएन निउस पर्टेलनि बायदिब्ला बिथांमोनहा एक्जिट पल दिहुनदों। बिपिएफआ 11था, इउपिपिएल मोनसे, बिजेपि मोननै, कंग्रेस मोनसे, आदार 0। थिग बेबायदिनो इंखंआबो सेम होदों। बिथांमोना बिपिएफखौ 12था होदों, इउपिपिएलखौ मोनसे, बिजेपि मोननै, कंग्रेस 0 बेबायदि होदों। आरो दा कंग्रेसखौ मोनसे सिटआव देरहानोबो हागौ होननानै इंखंआबो होदों। आं बेनि स्क्रिनशटखौ होनाय जायाखिसै। बड' लाइभ 24नि बायदिब्ला एक्जिट पलआ जाहैबाय बिपिएफआ 10था, बिजेपि 3 आरो इउपिपिएल 2, बेबायदि रोखोमै बिथांमोना एक्जिट पल दिहुननो हादों। बड'लेण्ड मिडिया नेटवर्कनि बायदिब्ला एक्जिट पलआ इउपिपिएलआ 7था, बिपिएफआ 6था, बिजेपि मोनसे, कंग्रेस नेसनेल कंग्रेसआ मोनसे, आदार्स 0, बेबायदि बिथांमोना एक्जिट पल दिहुननो हादों। निउस लाइभनि बायदिब्ला गसाइगावआव बिपिएफ, दतमायाव बिपिएफ, क'क्राझाराव बिपिएफ, बावखुंग्रियाव बिपिएफ, सिडली चिराङाव बिपिएफ, बिजनियाव इउपिपिएल नङाबा बिजेपि, मानासाव बिपिएफ, बाक्सायाव बिपिएफ, ओमफ्राय भेरगावआव बिपिएफ, उदालगुरियाव बिपिएफ, माजबातआव बिपिएफ, पर्बतझरायाव कंग्रेस, तामुलपुराव इउपिपिएल, ओमफ्राय गरेस्वराव बिजेपि, टंलायाव बिजेपि। दा बेबायदि एक्जिट पलखौ निउस लाइभआ दिन्थिदों। आरो दा बेसेबां सोरना जायो, नोंथांमोना उननि समाव नायबानो जाबाय, मिथिगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ, आंनि इउटुब चेनेल माइ अपिनियन अफिसियेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान फैदों, अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, शेयार, कमेन्ट खालामनांगौ। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ सिगाङाव जेरैबायदि सापर्ट खालामदों, बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै। आरो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। दा आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे एक्जिट पल लानानै फैदों। आरो बे एक्जिट पलखौ आङो मोनसे सुलुंनिफ्राय मोनदों, फोथायजाथाव मोनसे सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा जानाय जायैयाथ' बे उननि बाथ्रासै, खिन्थु जोङो नैबेखौ फोथायनानै जोङो लादों आरोना। आरो नुनो मोनदों जे बिपिएफआ दिनै बिपिएफ हिसाबै गेलेयोब्ला, एनडिएजों एलायेन्स गेलेयामोनब्ला हयथ'। बेबायदि एक्जिट पल जानाय नङामोन। दा जेखि जाया नोंथांमोना नायलांदो, जाबाबो जायाबो, जाबाबो जायाबाबो नोंथांमोना बेयाव गाज्रि गाज्रि कमेन्टस लिरनाङा। जास्ट नोंथांमोननि अपिनियनखौ होलां आरोना। दा सोर देरहागोन, अबे समस्थियाव सोर देरहागोन, नोंथांमोना होलांबानो जाबाय। बेयाव गाज्रि कमेन्ट लिरनानै जेबो ओंथि गैया आरो लासिं सिं जायो आरो। दा जेखि जाया नायलांदो। सेथि नाम्बाराव जोंहा पर्बत जरा दं, बेयाव इउपिपिएलआ देरहागोन। नैथि नाम्बाराव जोंहा दङ गसाइगाव, गसाइगाव जाहैबाय बिपिएफआ देरहागोन। आरो थामथि नाम्बाराव जोङो दङ दतमा, आंनि समस्ति, बेयाव राजु नार्जारिया एसे एनै, माने एसे भट बांसिनाव देरहानो थांगासिनो दङ। आरो ब्रैथि नाम्बाराव दङ जोङो क'क्राझार, लरेन्स इस्लारि सार, बेयाव जोंहा इउपिपिएलआ देरहागोन। आरो बाथियाव बावखुंग्रि, बेयावबो प्रतिभा बिथाङा देरहालांनो हागोन। आरो दथियावबो बिजनियावबो इउपिपिएलआनो देरहागोन। सिडलियाव बुंनो हाया, इउपिपिएल नङाबा बिपिएफआ देरहागोन। ओमफ्राय मानास सेरफाङाव इउपिपिएलआनो देरहानो थांगासिनो दं आरोना, माने 80% चान्स दङ। ओमफ्राय 9 नाम्बाराव दङ बाक्सा, बाक्सायाव जोंहा इउपिपिएलआनो थांगासिनो दङ। आरो 10 नाम्बाराव दङ तामुलपुर, तामुलपुरावबो इउपिपिएलआनो थांगोन। ओमफ्राय भेरगावआव जाहैबाय एनडिए निफ्राय थांगोन, टंलायावबो एनडिए निफ्राय थांगोन। आरो 13 नाम्बार उदालगुरियाव इउपिपिएलनिफ्राय थांगोन। 14 नाम्बार माजबादाव इउपिपिएलनिफ्राय थांगोन। 15 नाम्बार गरेस्वराव एनडिए निफ्राय थांगोन आरोना। दा नोंथांमोना बे एक्जिट पलनि सायाव मा कमेन्ट होयो, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव होबानो जाबाय। खुनु गाज्रि सोदोब लिरनांगौ खोथा गैया। गाज्रि सोदोब लिरनानै रिजाल्टआ सोलाया। जाय देरहानांगौआ देरहागोन, इउपिपिएलबाबो बिपिएफबाबो। जोंनि बर' हारि देरहानायानो जोंनि देरहानाय, जोंनि बर' हारिनि देरहानाय। दा आरो आङो मोनसे एक्जिट पल दंबावो जे बिटिसिनि बायजोनि, आउटसाइड बिटिसि एबा बिटिआरनि एमएलए इलेक्सन एक्जिट पल। नैबे जोंनि मोननै समस्थियाव जोंना इउपिपिएलनिफ्राय होदोंमोन नालाय, दा बेयाव सम्भाबना दङ आरोना, माने 90% सम्भाबना दङ गहपुराव आरोना, बरसला, बेयाव देरहानायनि सम्भाबना दङ आरोना। ओमफ्राय गहपुरावबो इउपिपिएलआ देरहानायनि सम्भाबना दङ होननानै दिनै जोंनि मोनसे फोथायजाथाव सुलुंनिफ्राय जोङो मिथिनो हादों। दा समा थौबाय बा थौलांबाय, माने 2थासो जाबाय, 1था 2थासो जाबाय। आरो 1था 2थानि गेजेराव आंनाव बे जिनिसा सौफैदों। दा नायनि, गाबोननि समखौ जोङो नेनानै थानि मा जायो।